बे गथ'नि थाखाय गथ'नि फिउचारनि थाखाय भबिष्यतनि थाखाय फैफिननांगौ खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोलायबाय तो लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाव सम जालांबाय दिनै दान मोनसेयानो बारलांबाय आरो रसमा ब्रह्म जाय बयजोंबो सिनायजानाय रिल्स बानायग्रा इउटुबार आरो लोगोसे बिथाङा सासे माने बर' माने मिउजिक एलबाम भिडिअबो गोबां बानायोमोन आरो दा नैबे दान मोनसेनि सिगां जुननि 8 तारिखआवनो बिथाङा गोमानानै दंमोन दा गोबां भाइरालबो जाखांबाय बिथांनि सायाव गोबां बाथ्राबो सावरायखांबाय आरो नाथाय दिनैसिमबो बिथांनि खौरांखौ मोनाखै आरो बिथांखौ नागिरनानै मोनाखै दा बहा दङ सोरजों दंहैयो सोरजोंबा खारदोंना बेखौ माने दिनैसिमबो फाइनाली मोनथिनाय जायाखै आरो तो गोबां दुखु फोरमायदों दिनैसिमबो बिथांनि फिसायजों लोगोसे रसमा ब्रह्मआ सासे उन्दै हिन्जावसा दङ 8 बोसोरनि बिथांनि फिसाजोआ गोबां माने दुखु खालामबाय थायो बिमानि थाखाय बिमाखौ गोसोखाङै दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला ओरैनो नैबे जोबोद दुखु गोनां नैबे गथ'नि थाखाय जाय रसमा ब्रह्म बिथाङा गावनि उन्दै सासे गथ'खौ हिन्जावसा गथ'खौ गारनानै खारलांदों 4 थाखोआव फरायनाय 8 बोसोरनि होनदों आरो बिनि फिसायाबो इसेबां गाज्रि नङा नायनायफ्रावबो बैसोफ्राबो बांद्राय नङा थिग माने हिसाबनि मिडियामनि दा बेफोरबायदिखौ माबायदि गारनानै थांखो आरो अन्थाव बाथाव सासे हिन्जावसा उन्दै गथ'खौ मोजां भबिष्यतखौ साना लाबासिनो माखौ नुनानै इसेबां माने गारनानै थांनो हाखो दा जोबोद माने दुखुनांथाव दा नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय जाय रसमा ब्रह्म बिथांनि फिसाजोआ सानफ्रामबो बिमाखौ गोसोखाङै गाबबाय थायो आरो बिथां रसमा ब्रह्मनि फिसाया रसमा ब्रह्मखौ फैफिननो थाखाय निउसनि गेजेरजों खावलायदों आरो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो मा गाबबाय थादो बिसिनावनो दं साबो साला गाबनाङाथ' जोंहा मामिखौ ज' लेंहर खिन्थिफैदो दानि फैगोनथ' मामिया फैयो नों लेंहराबा बोरै फैनांगौ फैयो जों नायखादोंना जोंहा ज' लेंहरफिनसै फैदो मा सिखारा हर सादों हर सादों लोमजादों लोमजानो ओंखारदों फैदो नानि फैदो मामिखौ लेंहरफिनसै ना नों बिसिनाव गाबबाय थाबा सोर नुनांगौ मामियाथ' नुनाय नङाना नोंखौ मामिखौ ज' लेंहरफिनसै जोंहा मा लेंहरला मामिखौ नांगौना नाङा नोंनो ना फैगौ मामिया नों लेंहरबासो फैगोन नो फैयो मामिया फैखायोना खर' सायो बांद्राय गाबनाङा सिखारनाय दे सिखारनाय मा उन्दुनाय गाबबाय थागोन आङो फैफिनगोन मामिया थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय उन्दै गथ' जाय रसमा ब्रह्मनि फिसाजो समायना रमायना सासे उन्दै हिन्जावसा गथ'नि भबिष्यतखौ सानागारानो
गावनि रंजानाय गावनि जे इन्जयखौ लानानै बा मा सानखो गोसोआव दा दिनैसिमबो गोमानानै दङ। खमसे खमथ' बियो फिसायजों जुदि एना एनि जादोंब्लाबो गावनि गथ'खौथ' खनसेथ' सोंहरनो हायोमोन माब्रै दङ माब्रै गैया माबायदि इसिबां अन्थाइ बिखानि माखासे आइजोफ्रा गोबाङानो बेफोरबायदि जालांबाय आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे आइजोफ्रा 100आव 100 नङाब्लाबो माने 50%आ ओरैबायदि गाज्रि जालांजोब्बाय आरो गावनि फिसायखौ गारै गारै खारनाय गावनि दुखु खस्थ' बे गथ'खौ जोनोम होनाय समावबोथ' गाव ओरैनो नर्मेलि माने एकदम सहसावनो बेफोरबायदि जोनोम हानायथ' नङा गोबां खस्थ' दुखु गावबोथ' मिथिखानांगौना बेसेबां सम 9 मास गावनि गोरबोआव लानानै गथ'खौ दुखु खस्थ' सहायनानै बे गथ'खौ जोनोम होबाय सासे मानसि महरै बिथाङा जोनोम होबाय बे हिनजावसा उन्दै गथ'खौ दा बेखौ गावनि गथ' सानालासेनो गावनि 9 मास थानाय गोरबोनि समाव खस्थ' मोननाय बेफोर बाथ्राखौ सानालासेनो दिनै गावनि रंजानायखौ लुबैनानै गावनि इन्जय गावनि बिन्दासखौ नागिरनानै दा गथ'नि भबिसतखौ जेबो सानालासिनो खौरां गैयालाबासिनो दासिमबो गोमानानै थानाया बे जोबोद दुखुनांथाव। दा बेफोरबायदि मानो इसिबां जानो गोनां जाखो गावनि फिसायजों एना एनिब्लाबोथ' गथ'खौथ' नायनो हायोना गथ'नि सोमोन्दैथ' एसेब्लाबो खौरां हरनो हायो आरो मा होनदों गावनि बिमा बिफा रसमा ब्रह्मनि बिमा बिफा बिसिनिसिमबो बिथाङा माने जेबो खौरां हराखै आरो अब्ला बिथांनि गोसोआनो माने ओरैबायदि गाज्रि गोसो लानानै थांखादों बियो ओरैबायदि माने बिथाङा जे खारबाय आरो आंनो रावखौबो नांला आंहा रावबो गैया बेफोरबायदि साननानै बियो माने दिनैसिमबो गोमानानै दङ। थ' मिथिनायाव बेखौ माने रावजोंबो बिदि खाराखै होननानैथ' डाइरेक्टलि मिथियाखै नाथाय सन्देह बायदिब्लाथ' बिथाङा सोरजोंबा लिंक दंथारो दा बेफोरबायदि जानो हागौ आरो दा एक्सुवेलि गथ'खौ नुनानै रसमा ब्रह्म जाय बिथाङा अननाय दङब्ला गोसो गोरबोआव जुदि गाबखांनाय दङब्ला उन्दै हिनजावसा गथ'नो समायना रमायना बेफोरबायदि उन्दै गथ'खौ गारनानै थांनाया बेसेबां बिखा खामथावना दा बेफोरखौ गोसोखांनानै खनसे खौरां हर खनसे रायज्लायहर मोजां गाज्रि रायज्लायहर फैयाब्ला फैया दा बेफोरबायदि माखासे खाथां बाथ्राफोर बुंब्लाथ' गोजोनोना दिनैसिमबो गथ'आ जानाय सुख गैया लोंनाय सुख गैया आरो फरायफुबाय थानाय मानसि सानफ्रामबो गोसोखाङै खाङै बिमाखौ गोसोखांनानै गाबो दा बेफोरबायदि समाव बिमाफोरजों थांफानाय बेरायफानाय बिमाफोरनि अननाय बिमाफोरनियाव खुद्रिनाय दा बेफोरबायदि गोबां लुबैयो गथ'फ्रा दा बेफोरबायदि समाव जुदि गथ'फोरखौ मोजां खालामनो रोङाबा मोजां अनसायनो रोङाब्ला बिनि भबिसतआ माने गाज्रि जागोन आरो दा बेफोरखौ मानो साननो रोङा माखासे आइजोफ्रा गोबां दुखु मोनो बेफोरबायदिखायनो बर' आइजोफोरखौ 100आव 100% माखासे आइजोफोरखौ होनाखै 50% आइजोफोरखौ रायदों आङो सानफ्रामबो बेफोरबायदि हौवा गारनानै खारनाय गथ' गारनानै खारनाय हिनजावफ्राल' नङा हौवाफ्राबो बेनो मालायनि हिनजावफोरखौ चान्स लानानै साला मालायनि गथ'फोरखौ आलाय सिलाय बेफोरबायदि गोदाव सोराव खालामनानै गालांग्रा हौवाफ्राबो बेनो 100आव 50-60%आ हौवाफ्राबो बेनो मालायनि हिनजावखौ खाबु लाग्रा आरो मालायनि गथ' गथायफोरनि लाइफखौ भबिसतखौ धंस खालामना होग्रा बेफोरबायदि माने बिराद गोबां दङसै आरो दा बेफोरबायदियावनो बिदि जालांदों। दा नायदो गोबां सासे खुदिया गैयाब्ला करल थाखा फैसा गोनां लाख धोनि बा बिल्डिं गारि गुरा गोनां माखासे सुबुंफोरखौ नाय सोरहाबा गथ' गैया गथ' गैजायैनि थाखाय बेसेबां दुखु सहायनो गोनां जायो लाख थाखा थाब्लाबो बिसोरनाव गोजोननाय गैया बे थाखाफोरखौलाय मानो धोन दौलतखौलाय मानो जोंहा इयुन भबिसतनि थाखाय जोंनि जेनेरेसनानो गैयाबा उन जोलैयानो गैयाब्ला गावनि गथ'आनो गैयाब्ला बेफोर धोन दौलतखौलाय मा खालामनो सोरनो होलांनो दा बेफोरबायदि साननानै गोबां दुखु जायो मालायनि गथ'फोरखौ नागिरलाबायनानै खांनो गोनां जायो दा बेफोरबायदि गावनि जोनोम होनाय गथ'फोरखौ गारनानै खारनाया बेसेबां दुखुनांथावना बेफोरखौ मानो बिखा खालामनो रोङाखै मानो साननो रोङाखै दा बेफोरबायदि आइजोआ थ' माने माथो बुंबावनो थ' लोगोफोर नोंथांमोना नै भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे रसमा ब्रह्मआबो बेफोरबायदिखौ नुनानै
गावनि गथ'नि गाबखांनाय गावनि गथ'नि दुखुखौ नुनानै बिथाङा खौरां लाहरो फैफिननायनि जे माबा मोनसे सानो दा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम आरो दानि बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो होबाय नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमाय आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम।